खुलुमबाय सोनाफोर आंनि जबानब्लग इउटिउब नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरावबाय सबायमा जौ भगबाननाय महर लान सोनाफोर दा मुगै ओमफ्राय ब्लगफोरा जोबोद सिनायलाबानो जाबाय इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आरोना आङो ओमफ्राय सिगाङावनो बुंखाबाय सोरबाफोर गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांदो लाइक कमेन्ट शेयार खालामना होलांबानो जाबाय आरोना ओमफ्राय मा बुंनो बाबा बायाबा बिमा बुरैनि खामानि ओरै रायजो राजाफ्रा आंना रेडि बैहा ओमफ्राय थांफा फैफा जेब्लायबो गोबां सुखु दुखुनि नोंथांमोनजों शेयार खालामलांनांगौ लागा दङ देखायलांनांगौ लागा दङ आरोना स' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय सोनाफोर टिफिन दादा लागोन दे ओइ नानि बेहाबो हामफ्ला सिमफ्ला बिदाया टिफिन लांबाय नालाय आरो बहाथो बारगोबावनो बेहाबो लाबोबाय पनिर भुजिया नैखौ मोजां जायो आरोना गैला मा जादो गान्दु गान्दाबो सोस्रांनांगौ आंनिया बिदिनो आरोना माने न'फ्रा एभेलेबेल नङा नालाय अखा हाबाथाय जिफ्रा न' सिङावनो जमा आरोना गान्दु कभार खान्दु कभार एकदम अखा हाबाय थाबा जोदोबो ना ओरैनोथ' अखा हाबा बिराद मोजां मोनो खिन्थु जि जोमा एसे दिगदार जायो आरोना उन्दैफोर गोनाङानो बिराद ओंखारथारो दा मुगैदे भिडिअ नुनायखौ सनाफोर दा बिदिनो सोलिथ'नोसै आरो न' सिङावनो अखाया हाबाय थाथों जेया जेब्लाखि रानदोला नो टेनसन लासैनो रानबाय थागोन मालाय ना मा होनो खिन्थु सिगां आब'मोना नैबे लांदां न'खौहाय खालि खालामनानै होदोंमोनबो जि आरि लामनो होनानै नानि गोरलैयावहाय खिथाब दा खिन्थु गावस्रा गोनांथि जानानै फैबाय नालाय दोनफिनथ'जोबनांबाय आरोना बुस्थुफोरखौहाय बेयावनोमोन दुरुं दङमोन दा गैथ'ला ओंखायनो न' सिङाव जमा जाखाङाखै मा ए जाखाङाखै नोङो जाखाङाखै दे जेबो नङा दे आं बेखौबो सोलायनोसै गाग्लि गुग्लि मेथाइ मेला खोलैला खोलैलि रानला गिदा रानसै सुनो होमबा ओमफ्राय मोनाबा गैला दे सना दे जाखांबासो दिनैनि आदारा ओमफ्राय बिदिनोसै दालियावनो नैबे दाउदैखौ होगोन आङो दालि दाउदै भिन्दि भाजा जागोन ओरै दंखायो आचार आमका आचार अखा हानायफ्राव माथो मोनबाय थाबावनो नै अखायाबा फिसा फिसा थाइफ्रिबावबायसो आरोना जायो सोलियो लिलियालासो आंना संख्रि एसे हरना लाखानोसै हालदैबो हरना लाखानोसै बेयावनो एसे खामफ्राम जानानै ज्राव दालियाव थाव लागि दा थाव ना मा होनो मोनसे ओमफ्राय नै बिमा बुरैया मोनसेजों थोआ जायो दाउदैयाबो बोरैबासो मोननै लुगैयो आरोना मेगन फिसाबाबो जानायाव हाया मोनो नैबे सासेनिबो फागो दङना आं जानायानो बे जानाय होननायसो जानोसै फिसाजोआ जाथ'वा बिमाया जागोन आरो एसेनो बेयावबो भिन्दि ओमफ्राय नै आंना मासाबो जोबसै नालाय बुस्थुफ्राबो जोबस्रांजोबनो लामा लाबाय आरोना नैबाव सोस्लायनायाबो साफा नै बेसेबांल'सै बोरैबासो ग्रोबसो कम्पानियानो ओइ मोनबायानो बेबो दालियाबो अके सब अके सान्दुङा एसे फ्रिउ ओंखारनानै होबाय आरोना अखा हाबाय थाबाबो गेजेर गेजेर एसेसो सान्दुं ओंखारोबा फुंखिनि समफ्राव मोजां मोनो आरोना जि जोमनि थाखाय स' आंहाबो जि सुनो आखायाव लाबाय हनै बे बग्राखौ जेब्लाखि सुजादोला बे दाबावसो सोमनाय एखेबारे खनसेनो दुगैस्रां लोबस्रां लाखाबाय आरोना ओमफ्राय नै ब्लाउसआ एकदम 80 बोसोरनिखौ बुरखांनाय होनाय जादों डिजाइन गोनांलाय आरोना आंखौ समाया बेबायदि आंना जाला माला थ्रोब थ्राब सोग्रासो जि गोबावजों बोरैबा बुरखांबाय आरोना आं बाखुरा मोनामलायनाय अखा हानायखाय दिनखाय ओमफ्राय इसोरखौ सिबिनो एसे लाहार फाहार खालामना लागोनसै हर हर शंभु शिव महादेवा शंभु शंभु हर हर शंभु राधे मन शंभु सुराथ' बिदिनोखासै राधे गोविन्द ओम हे इसोर जेब्लायबो मोजाङै मोजां लाखिलांथोंसैहाय इसोरा आं आगोलावबो बेनि बिसय नोंथांमोनजों शेयार खालामखांबाय आरोना मुलि फोननानै लादोंमोन आङो डक्टरनाव देखायनानैहाय डक्टरनाव माने मोनसे मदन महन होननाय दङना बिसोर माने मेडिकेलनि मानसि गोजाखा बेयाव देखायनानै आं लादोंमोन मुलिबो हरदोंमोन नैबे खाफालनि आंनि गोसोम दागा आरोना सिरि दंथ'योमोन आं दासान्दि ओमफ्राय नै साननै जाबाय ओरैबायदि मानख्लाबफिनबाय ना दा बुंसै आरोना बेखौ माने स्किन डक्टरनाव थांनानै माबा नङा माबा मोनसे खालामाबा आं जानाय नंला आरोना ओरैबायदि मानैनो सेला एकदम ओरै मानग्लिजोबो ओमफ्राय मा होनो बिसोरो बुंखादों आरो माने
सिन्दुरफोरखौ बेयाव सिन्दुरखौ बेहाय फोनांनाङा होननानै ओमफ्राय सिन्दुरखौथ' ओरै फोनोबाथ' बेयावबो नांला जोबखायोना बुस्थुआहाय जेलानाखि सिन्दुर नांगोन मागोन ओरैबायदि ओरै खुरैनो माने आसुखुरानो सिन्दुर जाजोबो आरोना आंना ओंखायनो आं दहाय फुङावनो हासबेन्डजोंबो रायज्लायहरबाय बिराद मानख्लाबफिनलायबायहाय आंना होननानैहाय ओमफ्राय बोराया बुंबाय आरो सिन्दुर फोननो माना खालामथ'नायखौ बे जायगायाव फोनाङाबानो जायोना होननानै दाना एसे ओरै नुजानाय फोनबानो बेयाव नाङो उफाय गैया फोनाबा बोरै समायलायखो जों बायदिखौ सिन्दुर फोथाबो लाया होननानैसो आंखौ बुंगोन ना नुग्राफोरा सोर मिन्थिनो मानसिया मा प्रब्लेम जागासिनो बेसे खुजलि जागासिनो दङ ओमफ्राय खृष्टानफोरनि बेलायाव मालाय आलदा आरोना बिसिना फोनखाया आंबो मिन्थिया सोरबा बिसिनाबो सोरखौबा फोननो मोनो होननानै बुङोना स' आंखौबो नै बिदि नांथाबा हाबा जानायनाय ओंखायनो बिदि थाला आङो एकदम माने सिङाव खानायनि सिङाव थानाय लाखोमालायनाय आङो फोननानै लानोसै आरोना जिहेतु जोंहा सिन्दुरजों खेला खालामजाया हिन्दु मानसिफोरा सुहागोन मानसिफोरा आरोना सिङाव लाखोमानोसै ओमफ्राय दासान्दि आंखौ भिडिअ बांद्राय सिन्दुरफोरखौ नुथ'वाबाबो गाज्रि मोननो नांला आरोना नोंथांमोनहा सोरबा बिराद मोजाङै नायो भिडिअखौहाय ओमफ्राय सिन्दुरबो फोनाखै माथो होननानै बुंगुलायो ओमफ्राय दहाय फुङाव बोरायाबो बुंखाबाय फोनथ'नांला बे जायगायाव सिन्दुरखौ ओमफ्राय बोराया फैबाथाय माबा मोनसे एसे स्किन डाक्टारनाव इलुरा थांथारनोसै आरोना ओरैनो बाहाय स्किन डाक्टाराव थांखानांगौ बेफोरो हिसाब खिथाबा नेबायनोसै दाग्लाग्ला फोननानै लानोसै आं जाबायहाय ना खावब्लिब्लिनो बिदिबासो नुसिगोन आंखौ ओमफ्राय आं खानायखौ बिदि लायाना खानायखौ ओमफ्राय ओरै खानखोबाथाय आंना सिन्दुरखौ नुनाय नंला मानसिफ्रा आंखौ सिन्दुरखौनो फोनाखै सानसिगोन खृष्टानावसो हाबबाय नामा होनजानाय जासिगोन आंखौ बिदि फोनबाय थानाय नुवाबा आरोना बिराद मानो नैबेयाव आरोना ओरैबायदि मानो मिन्थिया ओमफ्राय बिसोरबो बुंदों आरो माबानि मेडिकेलनि मानसिफोराहाय इनफेकसन जायो मालाबा अबेबा सिन्दुराबो होनना बुंदों रावगोलनि भिडिअ सोरबा आंखौ एलार्जि दङदां होनना बुंदों एलार्जि दंबा बे जायगायावल' मानो एथ'बां जायो आं बुजिनानैनो मोनला सिरि दङमोन आङो मुलि फोननानैहाय ओमफ्राय दा नै मुलिखौ फोनथ'वासैलाय मानगाबाय साननानैहाय एसे स्लिमबो जाबायमोन खयेक साननैसो जाबाय ओरैबादि मानख्लाबफिनबाय जिथु जोंहा हाबा जानाय मानसि फोनाबा माथो सिन्दुरानो जोंनि थाखाय मेन सिन्दुर आसान सांखा ना मा होनो सनाफोर गाज्रि मोननो नांला आरोना मा कन्टेन्टलेस भिडिअ बानायदों होननानै आं जास्ट नोंथांमोनजों आंनि दैलि ब्लग्स नालाय आं बेफोरखौबो शेयार खालामलांफाबाय आरोना आंनि बे खुजलिखौ आं जेब्लानो बांद्राय खुजलि जायो अब्लानो आं शेयार खालामखायो नै दा मुलि होनानै दल' थानोसै आरोना आङो ओमफ्राय आं बिदि खावब्लिब्लि थानो हाया ओमफ्राय आं ओरै खानखोबाथाय आंखौ सिन्दुरखौ नुनाय नंला आरो रायजो राजाफ्रा नुवाबा नुवासै जायखि सानदोला बोराया मिन्थिबाय जखन जाबाय बोराया बुंखाबाय जखन बेयावलाय मानो सिन्दुर फोनांबावनांगौ होनना बुंबाय फोनथ'वाबानो जायोनासो होनबावबाय आंहाथ' थानो सुखुवाना ओंखायनो सिङाव नै गोजौआव एसेनो फोनबाय आरोना ओमफ्राय दिनै ओरैहाय सेरसे गाइखेर लाखिनानै आङो माबा फुदुंनानै लाखाबाय आरोना आयौ नै मा बारसोमखो है मा होनो सोरनि जायगायाव गाइखेरा बेसे दाम जोंनिया क'क्राझाराव 100बो लायो 90बो लायो 80बो लायो 80 थाखानि खम गैया आरोना सोरनि जायगायाव बेसे दाम अननानै नायफ्लांदोंबा बेसेबां कमेन्ट हरदो आरोना मा नांगौ सना गाइखेरजों माम जादो दे जागोन ना जाया नों जागोन गाइखेरजों माम जागोन ना जाया जागोनलाय गाइखेर जेन जागोन बायदि बुंदों जागोन ना जाया होनाय नायनोसै आरोना आं गाइखेरजों ओंखाम बिमा बुरैनि खामानि बेफोरसै फिसाफ्रा मोजां मथन जायोबा गोजोननाय फिसाफ्रा थाजा जायोबा गोजोननाय बेमार आजार जायोबा टेनसन खर' गाज्रि जानाय ना मा होनो बेखिनिखौ जाजोबबाथाय आरो सिन्था गैला आरोना जाहोनायसै आं जागोन बेबादिनो नुवाखै खोबनानैसो दोननांगौनो ओंखामखौ खोब्बाय जानो गोसो गैया नालाय बेबादिनोसै आरोना माथो होनबावनो बिदिनो मोजां खालामनानै जाहोबो बेबायदिनो आरोना जानो गोसो गैयाबाथाय जाखाथारा दा नायदो बे गाइखेरनिखौ बिमाया आंबो जानो हायाना आंबो जानो लुबैथाराखै जारलासो ओमफ्राय नै जि सुनाया आंना
बावबाय मालाय अखाया फैदों जिफ्रा अरजाबाय थाला माथो होनबावनो बोथोरखौलाय आरो दा आंहाबो जि सुनांगौआबो सुबाय आरो सोनाफोर भिडिअखौबो दोननोसै आङो माथो खालामबावनो देखायनो लागाबो जेबो गैया अखा बोथोर जेरावबो थांनोबो हाया आङो दा ओमफ्राय जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौ फरायलांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय एकदम गाज्रि मोननो नांला आरोना मा साजारां ब्लग्स होननानैहाय खिजानि आं नेक्स्टआव मोजां लाबोनो हायो स' थेंक इउ स' माच अननानै बेल आइकनखौबो दाबायनानै लाबानो जाबाय आरोना